बर' बोराइनि गोदो गोदायनिफ्रायनो बोराइ बाथौनि खाथियाव अनलाजों दाउजों आरो ओंखाम होनानै हिनजाव गोदाना दिनै गावनि आंगोनि जिउनि लोगोरि थैस' थांस' रायजो जानायनि फिसायनो गिबिसिन गावनि आखाइजों अनला संनाय, अनला ओंख्रि संनाय, ओंखाम संनाय खुरनानै रायजो राजानि सिगाङाव जाहोजेनदों। बेखौनो हाथासुनि होननानै बर' बोराया गोदोनिफ्रायनो गुदि बाथौ साखि दोननानै बे हाथासुनि खुरनायनि नुथाय। जों लाफा सेरा थाफायो, रायजो राजा थाफायो। नै हिनजाव गोदाना गावनि आंगोनि जिउनि लोगोरि फिसायनो ओंखाम खुरनानै होजेनग्रोदों आरो सासे लोगोरिया ओंख्रि लानानै खालामदों। बयनिबो होदों। औवा एसे बुरजा जायो ओंखामखौ माने एसे खम होगोन। बे लाफा सोरिया ओंख्रि राननानै होदों, हिनजाव गोदानखौ सहाय खालायदों। बेखौनो हाथासुनि खुरनाय होननानै गोदो गोदायनि बर' बोराइनि खान्थि बायदियै हिनजाव गोदान रोंथारा हौवानो होनो रोङा। दोरोङारि नेमखान्थिजों जि बुरजा होनांगौब्रा हौवानो। सोलिबोबाय थानाय बे हाबानि नुथाय हाथासुनि खुरनायनि नुथाय। बयनोबो समान रानग्रोखांनायनि उनावहाय अ सेलायलाय जागोन थारमाने। ओ फार्स्टआव दौग्रोनांगोन दै फार्स्टआव। दौग्रोनांगोन जों मानियाना। नङाबा मोनजाया। ओइ नै सैमाफ्रा खांखां दंखाथार खाथियाव। बुरजा होखाबाय। ओंखाम आरो अनला।